खुलुमबाय सार आं जालुकबारि समाजनि आफादगिरि लुहांखौ बरायबाय सारखौ जोङो गोजोनै बरायबाय आं आफादगिरि हिसाबै गिबियावनो बरायगोन सारनि जिउ गोलाव जाथों बिसोरा बोर साबसिन जिउ गोलाव जाथों जोंहा समाजनि गाहाय आथारि जालुकबारि जोंहा माइनावनि आफादगिरि फागुनि नार्जारि रेखाया सार फागुनि नार्जारि जोंहा समिला बर' माइनावनि समाजनि माइनाव आंनिया समाजा बेयावनो जाफैयो बे होनायफ्रा सासे जोंहा बेवहायफोर जोंहा समाजनिनो माइनाव दिपालि राभा जोंहा समाजनिनो माइनाव गासै समाजनिफ्राय बरायनाय जादों जोंहा दिगन्तनि बिहामजो बिदा गेदेरनि बिहामजो खुलुम जालुकबारि बाथौ समाजनिनो माइनाव अंगनबादि मास्टारनि बिबान जोंहा प्रतिमा हाजं जोंहा समाजाव हाजंबो दङ दुरानि जोंनि दङ जालुकबारि दुरानि जोंनियाव समाजाव जोंहा बे अरिजिन हरिसिंगानि भारतनि दुरानिनो जोंनि समाजनि माइनाव tahun komiti ya tahun komiti waktu semesta tahun komiti Atau walaupun sedikit besar, Dr. Rita Boro, saya ke Akademi. Dr. Rita Boro. Satu.